रुपहि हालामनि मदनगुरि आरो लाहरिपारा लामानि गोबाय गिजि दालां आरो गाज्रि लामाया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव गोग्लैहोदों। बाक्सा जिल्लानि रुपहि हालामनि लामानि गोबाय गिजि दालां आरो गाज्रि लामाया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव गोग्लैहोदों। मदनगुरि लाहरिपारा गोथैबारि दावराइबारि बे दरब्रै गामिया लामानि बायख्ला बायख्लि थासारिया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव भुगिहोदों। बेनिखायनो दिनै आखाइ आखाइ सिखा रुवा बायदि लानानै फाहामनो थाखाय हान्थिग्रा लामाखौ रायजोनाङै मदनगुरि आरो लाहरिपारा दरनै गामिजों खामानि मावलायदों। 17 बोसोर बिटिसि सरकार थानाय समावबो बे लामाखौ रावबो फाहामथाय होफैयाखै आरो आथिखालनि बिटिआर सरकाराबो दासिमबो बे लामानि दालांखौ नायसनफैयाखै होननानै फोरमायदों। बेनिखायनो दरब्रै गामिनि हान्था मेला खालामग्रा लामानि दलंखौ मोजाङै लुफुंनानै होनो थाखाय रायजोफोरा बिटिआर सरकारखौ खावलायदों। गंसे दालां धंस जानायाव जोबोद जेंनायाव गोग्लैदों बे गुवार ओनसोलनि रायजोफोरा। जोङो दिनै मदनगुरि आरो लावरिपारा गामि दरनैजों ज' जानानै जों बे खामानिखौ मावनाय जादों। बेसेबांबा गोबाव जाबाय बे दलङा, मथा मथि 30 बोसोरसो जाबाय। गोदो एसे खालभार मोनदोंमोन, बे खालभारा दिनै बायलांबाय, बायस'दों जेनेबा। दा बायस'नानै जोङो बोसोराव मथा मथि 8 बार 9 बार रायजो राजाया ज' जानानै जों बेखौ मावबायानो दं। दिनै जोङो बिटिसिआ 17 बोसोर सालायलांबाय, बेयावबो जोङो जेबो मोनासै। नै बिटिआरआबो दिनै सरकार दाबाय, बेयावबो जों जेबो दिनैसिम खबर मोनाखै। बेनिखायनो जों दा बे दलंखौ जेरैखि जायाबाबो सोरबाफोर अननानै होफैनो हायोबा बे गामि दरब्रैसोआ बिराद गोजोनगोन आरोखि। बेनि थाखायनो जोंनो बे दलंखौ नांथारगौ। मानो होनबा जोंहा हाथाय बाजार थांनाय, फरायसाफोरा थांनाय, मटर गारि खारनाय बिराद उसुबिदा जायो। बेनि थाखायनो जों बे दलंखौ एकदम गोनां आरो नांथारगौ। बे दलंखौ मोनोबा जों बे गामि दरब्रैया बिराद गोजोननाय मोनगोन। आं बेनिखौ बुंनानै जायखिजाया जोङो जिखुनु सरकारानो दाया मानो, नङा होमबा, जोङो भटखौ रायजोफ्रा होबायानो थाखायो मोजांनि थाखाय लामा सामा मोन्थों होननानै। नाथाय जोङो दिनैसिम बे लामाखौ मोननाय जायाखै, दलंखौ मोननाय जायाखै हथात। बेनिखायनो जेरैखि जाया सोरबाफोर अनोबा बे दलंखौ बानायनानै होफैनांगौ। खुलुमबाय। जोङो गामि दरब्रैयानो बे लामाजों थाबायनाय जायो। दा बे दलंखौ जोंनो नांगौ जादों। बे दलं गैयाबा जोबोद खस्थ' मोनो। जोङो सगाइ बाजार थांनाय, किसु खामानि मावनाय, दा आरो फरायसा गथ'फोर दङ, साइकेल लांनाय, गारि लांनाय जोबोद खस्थ'। बिनि थाखायनो जों बे दलंखौ जोंनो नांनाय जानायलाय दिनै जोङो बे गामि दरब्रैया सावरायनानै जोङो बे दलंखौ हांख्रायदों। नाथाय जोङो दा बिटिसि सरकारावबो जों मोनाखै, बिटिआर सरकारावबो जोङो मोनासै। बेनिखायनो जोंनो थाबैनो बे दलंखौ बानायना होब्ला जोंनि बे गामि दरब्रैया जोबोद गोजोननाय थागोन। दा बेनिखायनो जों बेखिनियावनो माने हास्थायबाय। दा जोंनिया बे लामाया मोनसेल', बेनिखायनो जोंनो बे दलंखौ नांथारगौ जादों। दा जोङो मावनो गोनां खामानिखौ मावनो हाया। दा बिजनेस खालामनो गोनांब्ला गारि सोनो गोनां जोंनो मोजां लामा नांगौ। बेनिखायनो दिनै जोङो अन्थाइ बाला लाबोनायावबो खस्थ'। दा गारिजों ससे लाबोनानै जोङो बेयाव बोख्लायनानै थेलाजों बारहोनो गोनां जायो। जोंहा बेवहाय किसु खामानिखौ जों मावनो हाया। गरिब न'आ न' गंसे मोनब्लाबो जोङो इथा लायनो थाङोबा जोंहा उल्था जायो। थिग बेबायदिनो बिनि खारनै जोङो बे दलंखौ जोंनो बानायना होनांगौ, जों बेखौनो हास्थायो आरो मा।